फिन आरोबाव सासे बर' सुबुंनि गोमानाय खौरां। नदुवार हालामनि थागिबि नन्देस्वर हाज'वारि मुंनि सासे सुबुङा गोमाना दं। बिश्वनाथ जिल्ला नदुवार हालामनि सिङाव थानाय 3 नं सिथावनागुरि गामिनि 29 बोसोर बैसोनि नन्देस्वर हाज'वारिया गुवाहाटीयाव थांना गोमाना दं। मख'नो गोनांदि नन्देस्वर हाज'वारिया देलायस्रि सेन्टाराव साइकेल मेकानिक दखान होना गावनि बिसि आरो 2 गथ'जों थेलेब-लेब संसार जाफुनायमोन। नन्देस्वर हाज'वारिनि बिसि सपना हाज'वारिया फोरमायनाय बादिब्ला थांनाय 7 सेप्तेम्बराव गुवाहाटीयाव बेंकनि थाखाय खामानि दं होनना न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। नाथाय नन्देस्वर हाज'वारिया गुवाहाटी मोनफैना मबाइल फना सुइच अफ जायो आरो दिनैसिमबो नन्देस्वर हाज'वारिनि जेबो खौरां गैया। बेनिखायनो गामिनि गावबुरा आरो नन्देस्वरनि बिसि सपना हाज'वारिया ससियेल मिडिया नायगिरि रायजो राजाफोरखौ आखाइ खबजबना सोरबाफोर नुसनबायोब्ला 7896930733 एबा 6901613281 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां हरनो थाखाय गुरैयै खावलायहरदों। आंना हौवाया गोमानानै दं आरो ओमफ्राय गुवाहाटीयाव थांनो होननानै थांदोंमोन, दा बहा दंहैयो मिथिया। मबाइलाबो सुइच अफ, फनबो नाङा, खबरबो मोनाखै दा बहा दंहैयो। रायजोफ्रा बहाबा नुसनबायोबा अननानै खिथाहरबानो जाबाय आरो आंनो। कन्टेक्ट ओरैनो सानबेसे जाखो बे थांनाया? इयो मा होनो सेप्तेम्बरनि 7 थारिखआव थांदोंमोन इयो। 7 थारिखआव? दासिम जेबो खबर मोननाय जायाखै? दाबोसिम जेबो खबर गैया। ओरैनो गुवाहाटीयाव बियो मा खामानि मावनो थांदोंमोन ना माबा मोनसे? बियो बेंकआवहाय माने अफिसाव थांनो होनदोंमोन। अफिसनि खामानि दंमोन? अफिसनि खामानियाव थांनो होननानै थांदोंमोन आरोना। मा मावो ओरैनो नोंस्रा? बियो दा दखान होयो, गेरेज, बिदिनो बाइकफोरबो बानायो आरो। बाइक बानायोमोन ना? जों रायजोफोरनि सायाव बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय जोङो दा सोरबाफोर नुबाय बायोबा बे बेक्तिखौ अननानै जोंनि बे सिथनागुरि गामियाव दैथायहरफिनबा जों अननानै मोजां मोनगौमोन। बेयावनो दा फन नाम्बार होनाय जादों, बे नाम्बारजों जाहाथे जोंनो खौरां हरफिननानै जुदि मोनबाय बायोबा जों नागिरनानै लायगोन, खिथाहरबानो जागोन। बेखिनिखौनो आं खावलायदों। बयबो अननानै गावनि जाथि बंस' होननानै जुदि हरलायलायोबा, दैथायहरफिनलायोबा मोजां जागौमोन। मानसिया मानो होनबा न'खराव मोजां अबस्था गैया, बिदिनो थेर थेर मालायनिफ्राय दाहार दुहार खालामनानैबाबो साइकेल दखान होदोंमोन आरो लोगोसे ओरैनो बाइकफोर फाहामलाबायो। बेबायदिनो सोलिगासिनो दंमोन। दा न'खराव गथ'फोरबो 2 दङ, हिनजावसा 1, हौवासा 1। जोबोद उन्दै गोजा, बिसोरबो गिदिर गथ' नङा। मावना जानो हानाय सुबिदायाव स्कुलाव हाबफुनायसो, दा थाखोसे थाखोनैल' हाबनाय। अननानै रायजोफ्रा बेखौनो खावलायोदि आङो दिनै बे गामिनि आफादगिरि जानानै बयखौबो जाहाथे अननानै बे सिथनागुरि गामियाव नैबे गोमानाय बेक्तिखौ दैथायहरफिनबा मोजां जागोन होननानै आं खावलायबाय।